Hello everyone, welcome to my YouTube channel. जोङो शपिं खालामनो थांगासिनो दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाथाय जोबजासिम लांस नामा हरनि मोनजोबगोन गासिबो वाव बेखौ फसायबाय आं बरिया वाव आसोला लासिगोन नामा बेखौलाय बरिया नुदों माथो बरिया लादो सुपार नुदों मानसि बिराद फैसिजों शपिं खालामनो हाया मा लायनो गोजौआवलाय जेन्सनिसो दं माथो কিবা ল'ব নেকি একো নলয় একো নলয় মোবাইলত ব্যস্ত আছে ল'ব ন লাদো मोजां लागोन नामा लागोन बेखौ लागोन नामा बेखौ लागोन पारफिउम वाव जुडिअ लासिगोन बरियानो बारा दाम मोनखाया 700 800 साना लागोन दाम 700有人 वाव बेखौनो लांसै नामा लोगोफोर एम साइजआ गोमा जानानै गाबसि मानसि गाबलुं गुबलुं मेगनसो गोजा जानाय नुदों आं गाबबोसै नामालै रुमाला फुगारना नांगौ मोदैयासो गोमा जानानै नस्थ' बेगाव सोना लानांगौ बेगाव दंमोन लानानै लायासै गोला गोमा जाबाय दा नै जोंनिया सोला कुर्तिसो लासिगोन एबारनिफ्राय लादो बेखौनो बेखौबो गाननाय दं बे गांसे लासिगोन नामा बेगानो जोंलायलाय बेगा बरिया बिमानो कुर्ता नायदों ना बिमानो दे बेखौनो लादो आं मोनसे लागोन माथो गोगोम लाबाय माबाय लानायालाय कालि सानडे दे कालि 10टा लगी होबी नुबाय आसोला इथिङा नै सेवनाय जामालै दे मोजां नुदों मानसि थाबायनायस्रो एसे बेखौनो लादो दे 마찬가지 저거. Minna na jo. Kalaya, ini kasih. Salamnya restoran. Wow, sini nih aja.
लागासिनो लानायाथ' बेगानो बुंसिगोनसो नामालै बेगानो 세만 애기 희만 이거 다 들려 बेगानो बुंसिगोनसो नामालै 일 जाबाय 일 जाबाय बेसेबां जागोन 1660 1000 नों 2000 होनाय बायदि नुदों माथो आंलाय 1666 वाव उल्टा गोजा नामाल' जुथा लायासै नामा मालिकानो गरम गरम जाबाय दायो लाखांबाय लोगोफोर थांसै आरोना मा लाखो मोनबेसे बुस्थु लाखो बर' लाखो जुता तो কি হল ক্যান্সেল করলে নাকি जुता तो ক্যান্সেल করলে 가까이 나오고 하는 거 봐요 어카 나이는 내 생각 하나 와우 인자는 어때 오래는 온데 그라나 하이베나 봐 라세 이거 라야스이 마네 험바 페사야 클라스 뭐 시간은 건데 뭐 시간 봐 라야스이 next month 올라갈래